बहा फिल्म नायनो थांनो ओंखारलायखो बेलाय आं थांबा हागोन बुजियाङा थांबा हागोन बोरो मानसियालाय आयै आं हंलेखौ फिल्म नायनो लांफाया मानो स्रा बेलेग थांबा आरो जों सिख्लाफोर थांनायावलाय बे गथ'खौलाय मानो लांफानांगौ आंलाय लांफाबालाय माथो जायो आं लांफाया सब समावबो बिनानावखौ लांफाबाय थानांगौ नामा जेरावबो नोंनि थाखाय आं फिल्मबो नायनो बायो नोंबो थांनो मोना आंखौ लांफाबासो थांनो मोनगोन आं लांफाया माथो सब समावबो बिनानावफोरखौ लांबाय थानांगौ बिनानाव फंबायफोरखौ लासिं सिंनो मालाय सिख्लाफोर गोजा ज' थांगोन ओमफ्राय आंहा बिमाफोरबायदि गथ' लांफानांगौ आरो आं लांफाया ए बिदिसो जाबाय गोदो उन्दैयाव नोंखौ लांफानाया लानानै थांबा बिनानावा नङाबा थांनो मोना आं हंलेखौ लाङा माथो एसेयाव ओंखाम संखालायनो नागिरदों आरो आं सोरांबाय आंनो आरो आंखौ हंलेखौ लांनो खोन्थादों आं मिन्थिखाया आं थांबा आं मिन्थिखाया आं लांफाया माथो नोंखौ लांफाया होनबानो जागोन नामा लांफायाबा थांनो मोना आं बुंखाबाय बिनानावाबो लानानै थांफा नङाबा नोंखौबो फिल्म नायनो हगार हरा आं मा बेखौ लांफाबासो आंखौ फिल्म नायनो हगार हरगोन आरो लांफाया माथो बे हंलेखौ मानो लांफाया बेलाय दे थांबानो हागोन लांफाया होनबानो जागोन नामा लांफाथार नुवाखै थांफानो ओंखारनायखौ आं लांफाया समाव बिनानावखौ लासिं लानानै थांफाबाय थानांगौ नामा बिनानावखौ लांफायाबा थांनो मोना नों नानि उन्दैया लानानै थांफा अब्लासो थांनो मोनगोन फिल्म नायनो मालायफोरा बयबो हारसिं थांजोबो आंहाल' बिनानावखौ लांफाबाय थानांगौ आरो सोरांबार आं ओंखाम संखालायनो नागिरदोंमोन आं बेखौबो प्रब्लेम खालामनानै होलायबाय आरो थांखुमाथारगोन आं होमबाबो लांफाया मा गसंनानै थाबाय थाखो ओंखाम संनाया आयौ संहैगोन माखौबा हेलौ नारजि बुदां नोंनि बाइकखौ मोनथ'गोन नामाब्रा आं एसे टाउनाव थांनानै फैनि नों सिन्था खालामनाङाब्रा आं थावखौ सोनानै होगोन ना र' होमबालाय नारजि आं बाइकखौ लानानै फैनि जानमनिखौ खेबसे लोगो हमनानै फैनि जानमनिखौ आंनि गोरबोआव फुथुनानैसो गारगोनब्रा ओरैनो आं जानमनिखौ थांखियाखै ओहो जानमनि मुरुकुकुरार कनि अमा आं मा थिनदों गोसोआव दङ ना सोरखौ होनदों नोंलाय नोंखौनो होनदों आरो फाग्ला नांदेरनाय आंनि नामाथ' अमा राजासो ना मा अमा होनदों नोंलाय राजा होनफादेरलाय थारनांगौ होमबा माथो अमा होनबाथाय बिराद गाज्रि खोनायो अमा राजा बुंनांगौ बिराद स्टेन्डार्ड खोनाखायो आच्छा बारु थाइबानि लारु मा थिनदोंमोनथाय आंखौ अमानि गुन्दै लायनानै फैथां होननानै बुंदों माइ सौग्रा मिलाव खोथाखौनो मानो खोनासङा नोंलाय आं टाउनावसो थांनो नागिरदोंमोन एसे फिसा खामानि दं मा खामानि दङ आरोलै खामानि ओमफ्राय आंनो फैसा नांगौमोन मानि फैसा एसे नांगौ जादोंमोन फैसाखौ बिफाङाव खाबानो मोननायखाय र' खाहैनि आं मानो बेफोरबायदि डायलगखौ होबाय थायोब्रा आं खोनासंनानै बाबाय बेलेग गोदान डायलग गैया नामा मानो गैया जानांगौ जाखो हारसिं खामायनानै लायोथां फैसाखौ मा नङैनि बिमा बिफानाव फैसा बिबाय थानाय बेलाय सासेयाबो हनै फुजानि दखना नांगौ होननानै गोब्रामगासिनो आरो नोंहाबो फैसा आंनो हरथारनांगोनलै आयै आरो आं नोंनाव फैसा बिबाय थायाना फैसा थाबासो हरगोनलाय फैसा गैयाबा बबेनिफ्राय मोननांगौ जाखो नोंफानाबो फैसाया हाबाखै रिटायार जानायनि फैसायालाय बेसेबां मोनो दे बांद्राय गोसोखौ दुखु नांनाय खोथा बुंनाङाब्रा बिदि बुंबानो जे आं फैसा बिया बेखौ दा सानब्रा आयै आंनो फैसा नांगौ इमारजेन्सि मोजां बुंदों मानिबा मानि मानियाबा था फैसा गैया आंनाव दानाबा मा जाबावनांगौ जाखोब्रा बिथिंजाय दुमफावनोबो फैसा होनांगौ दा आंखौ नुबानो फैसा बिलायगोन बियो दा आं दुमफावनो माखौ होनांगौ जाखो जानमनिखौनो लोगो हमहैग्रोनोसै आं मा जायो नायनि सिख्ला लोगो हमबा गोसोफोरखौ एसे स्रां मोनो नामा खोनादोंना सोमबे आं नोंखौ मा बुंदों औ खोनादों आदा दिनैनिफ्राय बे मानसिखौ लोगो दा हमहैसै आंनि लोगोफोरखौसो मोनबाय होमबा नों फेसबुकनि मानसिफोरखौ लोगो हमहैग्रा जाथारबाय नामा नों एबार खेबाव जुदि बेफोरबायदि खोनायोबा मादैनो खोन्थागोन आं गोसोआव लाखि नों सोमबे जागोन दे आदा आं रावखौबो लोगो हमला आंनि लोगोफोरनिफ्राय गोजानाव था नोंनि पार्सनेल लाइफआव आं जेबो इन्टारफेयार खालामा अब्लाबो आंनि लोगोफोरनिफ्राय गोजानाव था खोनाबाय सोमबे औ आदा खोनाबाय होमबालाय आं थांनोसै बे थरलानि थाखाय नाङासो आदा नारजिजों रायजालांबाय फाबि थरलाया एसेल' मा गुफुर जाखो दुगायानो बारा जाबाय बांद्राय गावनि महरखौ लानानै दुगा जानाया गोबोरखि गारलागोन आं बेखौ मालाबा लायला जामायला मा एसे गोबाव खालामोब्रा नोंलाय बे मादैनि बिनानावखौ दोनहैदोंमोन आं आच्छा बारु थाइबानि लारु ओमफ्राय नों बाइकखौ माला लाबोगोन आंनो थाबैनो नांफिनगौमोन लाबोगोनब्रा नोंनि बाइकखौ लानानै खाराना आं नोंनोलाय रुमखौलाय नांगोन ना नांला जों थानाय रुमाव थागोन ना थाला नोंलाय फुजा जोबग्रोथों दे दा आं न'निफ्रायनो कलेजाव थांलाय फैलाय खालामथ'नोसै बाइक गोनां नालाय गोसो बायदि खालामनो हायो नङा होमबा आंहासो माला बाइक लानो मोनबावगोन बे जोनोमाव आसा खम बायदि मोनबाय आं दे थाब लानानै फैबानो जाबाय आं थांनोसै आं दोनलांगोनब्रा नोंखौ नाङा आं हारसिंनो थांगोन बहा थांनो नागिरदोंलै बियो नारजि बुदांखौ नायखुमानो थाखाय आंहा टाइम गैया जानमनिखौ दसे स्राय नायना फैनोसै आं हेलौ जानमनि खदा তুমি জিলাপি খাই জিলাপি মিঠা মিঠা জিলাপি ওকে ঠিক আছে ওই বুট সোনকালে মাবাৰ যাইছে চিন্তা নত
बाय हारसा मानसिफोरा बिराद गोदै गोदै जायोनो बेनिखायनो गोदै बुस्थुबो होनो सिगां जाहाथे आरो गोदै जाबावनायनि जानमनि तुमि मुरुख कुरार कनि हापां आयो बाला दंना गैया बाल मा जाखो थांफैदोलाय आयो बाला मा जाखोसो होननानै बुंबाय आयो बर' फिल्म नाहैया आरो बेनोथ' जादोंहाय बर' फिल्म नाहैनो थांनो होननाया मा जाबोगोनथाय माथो बिनानावफोराल' थांनो ओंखारखायो आयो बाला बिनानावखौनो बुनानै गालांबानो जायोना नाय बिमाया बुनो होगोन मासो आंखौ आरो बुनानै लाबावबा आं फिल्मखौ नायनो मोननाय नङा आरो आं बिनानावखौ लानानै थांफानो बासोयो आंबो बायोहाय बायो गोदो जोंहानि आब' सासे दङमोन आय दा हाबा जाबाय आरोना आंखौ बिदिनो गाय थाङोमोन मिथिबायना जेरावखि थाङा मानो आब'आ आंखौ लांफाखायामोन बेनिखायनो आङो उन्दै गथ'फोरखौ लांफानो बायो बिसोर गथ'फोरा आंजों थांफानो ओंखारबा आं गोदोनि उन्दैनिखौसो गोसोखाङो आंबा बोरै फुथु जानानै गालांखुमायोमोन होनना नोंबो बिदि गालां जालायनो मोनदों मोना जाबाय दसे उन्दुथो दे फिल्मा दाहायसो जागोन होननानै फुथुनानै गालाङोमोन बालनि आंखौबो बिदिनो गालाङोमोन जोंहानि आब'मोना गोसोखांबा रागा जोंनोबो ओंखारलायलाङो आं दा आरो बिनानावा थांफानो ओंखारबाय थायो लांफानाङाहाय थांगोन जोंहा मिथिबाय नों सिरि सिरि फैखुमाबानो जाबाय जागोन दे आं सिरि सिरि बारिनिफ्राय थांखुमागोन बिनानावा नुयि बायदि दे होमबालाय आं सिखिरिखौबो लिंहैनि दे आयु सिखिरियाबो थांगोन बेजोंबा थांफानो बायो आं आयु बाला जों सानैल' बोरै थांनो दे दुम्फावा मालाय नाहैनो बासिनो बे फिल्मफोरखौ होमबालाय जों साथामबो थांनोसै आसलायनि जिउआव रावखौबो बेफोरबायदि रागा जोंनानै थाबाय थाजाया मिथिबायना बेनिखायनो जिउ मोनसे थानायावनो रायलायनांगौ जाबाय दे जाबाय थांगोन दे होमबालाय आं सिखिरिखौबो थाबैनो रेडि जानो खोन्थाहैगोन एसे थाब थांनानै सिगांसिनाव जिरायहैयाबा मालायनि खिथु उनफोराव जिरायनो बायो आं बाले दे जागोन अके है सिखिरिजोंबाथाय बायोहाय आं माथो खालामबावनो थांफैदेलायानो लिंबाय बालाय बाले माखौ हाजोदो नों आं दुगैबायानो नों दुगैबाय आं मा खालामनांगौ आं देलायनानै फिल्म नायनो थांफानोसै नोंजों नों मानो आंजोंल' थांफानो ओंखारोहाय आइमोनजों आफामोनजों थांफानो हाया आं बागोन आइया आंखौ लांफैयाबा नोंखौबो हगारखाया नोंखौ लांफाथारा माथो आङो बिराद खुसि जानोनो हमले सब समावबो आंजों थांफानानै डिस्टार्ब खालामबाय थायो बेनि थाखायनो सेंग्राफोरजोंबो रायलायनो मोना आच्छा थरला बेसेबां जाखो फैसाया नोंनो बेसेबां जानांगौ जाखोब्रा दिनै थिनि जगार खालामनानै 80 थाखा जाबाय 80 थाखायावनो बियार गंसे लानानै फैनोसै नामा माथो खालामबावनो फैसायानो जगार खालामबाबो जायासै आंनाव 20 थाखा दङ दे 100 थाखानि माबा मोनसे खालामनानै लोंनोसै साला 20 थाखाल' होथारनोसै आरो 50 थाखा हरदोब्रा गैयालै गैया दुर्गा फुजायाव सिख्लाफोरखौ लाबथिंनानै गिदिंनोबो थाइसेबो फैसा गैया आंनाव बेनिखायनो सिनाखि सिख्ला नुबाथाय आं खारखुमागोनसो सिनाखि सिख्लाफ्रा बिराद जिलाफि बिलाइ घुगुनि बिलाइ दाउदै बिलाइ माबा मिठा पान बिलाइ बियोलै आंथ' गैया होनखायोलै सिनायबाबो सिनायाबाबो आंहा गावनो जानो मोनबाय लोंनो मोनबाय जाबाय सिख्लाफोरनो जानोनो गारथाराखैलै आं ख्र'-ख्र'-ख्र'नो आच्छा नों ख्र' ख्र' नायसो गाबो होमबा साला बुजिबा बुजियासालै अमा राजायालाय मा लजिङाव थांफिनबाय नामा आं मिथियालै बहा दं बहा गैया माथो वाट्सएपआव स्टेटास होगासिनो दंमोन माबायदि स्टेटास गार्लफ्रेन्ड थानाय मोनबा फुजा मेलायाव आंबो आखाइ हमलाय हमलाय गिदिंगौमोन होननानै स्टेटास होदों माथो गसाय फैसा दं खोमायो होमबा स्वादनाव 100 थाखा फैसा बिथ'बा गैया बुंग्राया गार्लफ्रेन्डजों गिदिंनो मोनैखौसो टेनसन जादों बेहा बिराद स्वादलै इयो बेनोथ'ब्रा बे अमा राजाया बिराद खायफिस सेराब्रा गोगोमैनो मालाबा बेनिफ्रायबो जाख्ल'नांगौ सिमाङाव नुखालै अमा राजानिफ्राय मोनजागोन होनना आच्छा दा मा खालाम आरो दाथ' बर' फिल्मबो होदोंनो बै गेलेग्रा फोथाराव आं बेफोरखौ बारा उदिस लाबाय थायालै थौलाय थांनानै नाहैनि बर' सिख्लाफोर मोजां फैगोन खोमा होमबालाय माथो थुदे आच्छा बारु फाग्लि जान मनियालाय माथो दाबो फैयाब्रा बेथ' बे लामाजोंनो टिउसन लानो थांलाय फैलाय खालामबाय थायो मानो फैयाखैब्रा जिलाफि बायना हरनानै एसे बुरखायनो आं फैयाखैलायनो फैदोंथ' आरो अमा राजा তুমি জানমণি টিউশন পড়া নেকি হয় মই টিউশনলৈ গৈছিলো তুমি ইয়াত কি কৰি আছা অকলে আরে বন্ধু আহিব বন্ধু আৰু কাম বি আছে অলপ আচ্ছা ৰুমত কেতিয়া যাবা পূজাটো শেষ হৈ লওক তেতিয়া যাম তেতিয়া ঘৰত কাম আছে তো ঘৰত মাত্ৰ এটা ল'ৰা মই বহুত কাম আছে দেউতা বিজনেছ চলাই মাবি চাকৰিয়াল হয় তো ঘৰত কাম মই কৰে মই আৰু এইটো বাইকটো তোমাৰ নেকি হয় মোৰ হয় তোমাৰে বাইক
মানে মই চব নকৰে বেছি চব কৰি বেয়া পায় ঘৰতে দেউতা চলাই মা চলাই তোমাৰ মায়েও বাইক চলাই হয় মই শিকাইছে মাক মা বিন্দাছ পাৰে আচ্ছা জানমণি কি খাবি কুকুৰাৰ কণী খাবি জিলাপি খাবি কি খাবি মই একো নাখাওঁ জাষ্ট মই লগৰ ছোৱালীৰ লগত চাহ খাই আহিলোঁ মোৰ পৰা খাবি জিলাপি খাবি পূজা আহিছে মই বি বৰিং হৈছে বৰিং লগৰ ল'ৰা দেৰি কৰিছে দেৰি আচ্ছা তেনেহ'লে তুমি মোৰ লগত কিবা খাবা নেকি ভাল কথা বলক কিবা খাম বলা তেনেহ'লে মোৰ বাইকত উঠিবি माला जानो बेवाइसो आइला जामायला नङा दे आंनिफ्राय फैसा लानाया बोरो माथो दाबो हरफिनाखै आंहा अमा फिसा बायनांगौआ नोंनि थाखायनो अमा फिसा दाबो बायनो हायाखै आं धोद मा लामा सामा फैसा बिलाबायोब्रा आं नोंनि आखलखौ मिथिखायो सिख्लाफोरजोंबा गोदै ना आइला बुजिगोनलै मा होनदों नों आच्छा बर' नङा होमबा सिख्लाया बेनिखायनो बर' बायदि नुवाखै आं जेबो मिथिया आंनो फैसाखौ नांगौ दानो नङाबा गवा नों मानो बिदि बुङोब्रा दुम्बाव लोगोफोर थानायफोराव मानो बिदि बुङोब्रा लोगोफोर थानायफोराव ना बाइक लालायलायनो फैदों नोङो बाइकआबोथ' नोंनि नङा धोद बिदि होनाङाब्रा आंनो फैसाखौ नांगौ दानो हर नों फन हरबाबो मेसेज हरबाबो रिप्लाइ खालामलायाना जल्दि दानो नङाबा हले रागा जोंगोन आं नोंनि सिख्लानि खाथियावनो ओइ साला मानो बिदिब्रा गैलालाय मा जाबावगोनब्रा जानमनिखौ फटायनो फैनाया आच्छा बारु थाइबानि लारु लोगोफोर गुसुङैबाबो भिडिअखौ बे चेनेलावबो लाबोनाय जाबाय फुजा जोबखांनायनि उनाव गोलाव लाबोनोसै बाय लोगोफोर चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै होलां आरो नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो लोगो मोनलायसिगोन अमा राजाजों दुमफावजों मा जागोन बेखौ नेनानै थाथ'दो बाय